सानथामसो सिगां मोनसे एलबाम दिहुनदोंमोन गोदान एलबाम फक्स' रेप होननानैहाय बुंनाय दा नैबे फक्स' रेपखौ लानानै ससियेल मिडियायावहाय जोङो गोबांथार दावराव दावसि जोङो खालामलायनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर सोरबाया फारसेथिंल' जानानै बाथ्रा बुंनाय सोरबाया बथ साइड जानानै बाथ्रा बुंनाय बेबायदि जोङो नारसिनलायनाय जोङो नुनो मोनदों बे भिडिअ'आ गिबिसिनथारावहाय पद्मिनी ब्रह्मनिफ्राय गोसारनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर दा आङो रावखौबो दुसिनो सानाखै नाथाय फक्स' रेप होननाया मोनसे आयेन दा बे फक्स' रेपखौहाय बिथाङा एलबाम बानायदों बिथाङा मोनथिखानानैनो बानायदों जानो हागौ आं साननाय मथेब्ला दा फक्स' रेपआ बेयो दायनिगिरि जादों बे एलबामा दायनिगिरि जादों आं बेखौबो सानाखै रायजोफोर मानोना बियो मोनसे माने आयेन खानानै दोननाय भारत सरकारनि 2012आवहाय मोनसे नेमसो बियो जाय सुबुङा 18 बोसोरनि खम बैसोनि मानसिफोरखौहाय यानिकि आइजोफोरखौहाय जिनाहारि खालामो बा क्राइम खालामनानैहाय जिउ जोबजासे साजा होयो बैसोर बायदि सुबुंनि थाखायसो बे फक्स' रेपआ दा आंनि साननाया बेनो जे प्रेक्टिकेला अनलि खुगाजों सोदोबल' बाहायदों बियो एलबाम बानायदों आरो बे एलबामावहाय बियो उन्दै उन्दै गथ'साफोरखौहाय लानानै दाबेराय फक्स' रेप होजागोनबो होननानै बुंदों दा फक्स' रेप होजागोनबो होननानै बुंनाय समावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा उल्था बुजिनो नाङा माने बिथाङा बोसोन होनाय बायदि जादों जों बुंनो थाङोब्ला बेबायदि माब्लाबाबो दा खालाम बेखौहाय बिथाङा बुंदों आरो सिलाय लाग्राया सिलायजों थैयो बेखौबो बिथाङा फोरमायदों दा बिथाङा बुंनो साननाय मथेब्ला जोंखौहाय हुसियार होनाय बायदि जादों Poxo rape का मतलब क्या है? Sexual offense against children under 18 years. Yes, a broad daylight pedophilic song. Now the question is, why is there a song named Poxo rape? And who is even this guy who is singing it? Let me introduce you to him. His name is Practical Bosumatari. He is a comedian, a singer, a failed human being, and a threat to our society. Poxo rape, Poxo rape, Poxo rape, Poxo rape. उन्दै सिख्लाफोरजों दाबेराय आदै फक्स' रेप केस होजागोनबो सिलाय दैग्राया सिलायजों थैयो जौ लोंग्राया जौजों थैयो हिनजावफोरजों गेलेग्राया हिनजावफोरजोंनो जोबस्रांलाङो फक्स' रेप फक्स' रेप फक्स' रेप उन्दै गथ'फोरजों दाबेराय आदै फक्स' रेप केस होजागोनबो सिलाय दैग्राया सिलायजों थैयो जौ लोंग्राया जौजों थैयो हिनजावफोरजों गेलेग्राया हिनजावफोरजोंनो जोबस्रांलाङो होननासो बुंदों बे मेथाइयाव इसिबां मोजां मिनिंफुल मेथाइ जाय बै बिथांमोना गथ' उन्दैसाफोरखौ 18 बोसोर बैसो जायै गथ'साफोरखौ नोजोर होनानै बैसोरबायदि मानसिफोरा जाय बिथांमोना देहानि लुबि जाय बिथांमोना गथ' उन्दैसाफोरखौ बमब्रायनानै थाखा फैसानि लुब दिन्थिनानै बिथांमोनखौ सेक्सुअली एब्यूज खालामो बैथांमोनखौ बुंनानै जुदि मेथाइ खननाया जुदि गाज्रिबा नोंसोरनि नोजोराव थ' नोंसोरनि खर'आव मेलेमानो गैया होमबा जौ लोंग्राया जौजों थैयो होनना बुंनाया माखौ बुंनाय जाखो माखौ बुजिखो सिलाय दैग्राया सिलायजोंनो थैयो होनना बुंनाया माखौ बुजिखो हिनजावफोरजों गेलेग्राया हिनजावफोरजोंनो जोबस्रांलाङो होनना बुंनाया मा बुंनाय जाखो मा गाज्रि जाखो बेयाव सोर बिथांमोना गाज्रि मोनदो हु प्रेक्टिकल बसुमतारीखौ आं सापर्ट खालामदों बेयाव सिलाय दैग्राया सिलायजों थैगोन जौ लोंग्राया जौजों थैगोन हिनजावजों गेलेग्राया हिनजावजों जोबस्रांलांगोन बे बाथ्राया सैथोखा आरो सैथो बाथ्राखौ खोनासंनो हायाबा नोंथांमोना मानो बेबायदि बाथ्राफोरखौ दिहुनो नोंथांमोननि एलिगेशना इलिगेल जाला माला इलिगेल एलिगेशन होदों बिथांखौ एक्सप'ज खालामदों बायदिसिना रावाव खिन्थु जेबो एक्सप'ज नङा सिलाय दैग्राया सिलायजों थैगोन जौ लोंग्राया जौजों थैगोन हिनजाव बमब्रायग्राया हिनजावजोंनो जोबस्रांलांगोन मा गाज्रि जाखो मा गाज्रि राव जाखो बेयावलाय सोरखौ बुंनो सोरबायदिया गाज्रि मोनदों मा बैसोरबायदि मानसिया गाज्रि मोनदों जाय गथ'साफोरखौ नोजोर होयो 18 बोसोर उन्दै गथ'साफोरखौ नोजोर होनानै बिथांमोनखौ थाखा फैसानि लुब होनानै बिथांमोनखौ सेक्सुअली एब्यूज खालामनो नागिरो बिथांमोनखौसो बुंनाय जादों बे बाथ्राया सिलाय दैग्राया सिलायजों थैगोन जौ लोंग्राया जौजोंनो जोबस्रांलांगोन
बे बाथ्राखौसो बुंदो खिन्थु आंनि थाखाय जेबो गाज्रि नङामोन नाथाय नोंथांमोना गाज्रि मोनदों मानि थाखाय नोंथांमोना बेबायदि मेन्टेलिटि सेटआव दङ माइन्ड सेट एजेन्डाया अनलि BPF नोंथांमोननि एजेन्डाया पलिटिक्स खुलुमबाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि बे गोदान भिडिअ'आव थ' लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दोङो फेसबुकआव माबायदि भाइरेल जागासिनो प्रेक्टिकेल बसुमतारीखौ ओरैबायदि ट्रल खालामदों मानसिफोरा जाय बिथांमोनानोखि ट्रल खालामदों बिथांमोना जेबोखौनो मिथिया आं बुंनो सानो बे दोंसे मेथाइखौ लानानै एसेबां हुहारला मानि थाखाय एसेबां हुहारला दोंसे मेथाइखौ लानानै माखासे सुबुंफोरा ओरैबायदि हुहारला खालामदों जेन प्रेक्टिकेल बसुमतारीया रेपखौनो खालाममारबाय नङा होमबा प्रेक्टिकेल बसुमतारीया पुलिसजों हमजाबाय प्रेक्टिकेल बसुमतारीया जेलाव थांसिगोन बायदि रोखोमै माने अप्रप्रचार माने उरा बातुरि खालामगासिनो दङ खायसे मानसिफोरा खोनासं थ' आं नोंथांमोननो बे आयेननि बागै खोन्थानो एसे पक्स' एक्ट बे आयेनखौ 2012 मायथाइयाव गायसनदोंमोन भारत सरकारा पक्स' एक्ट 2012 मायथाइयाव आरो बियो जेन्डार निउट्रेल मिथिना ला जेन्डार निउट्रेल माने बे कानुना सोरबा भिक्टिमा हौवासाबो जानो हागौ बा हिन्जावसाबो जानो हागौ 18 बोसोर बैसोनि उन्दैखौ जुदि गाज्रि खामानि मावो अब्ला बिनि सायाव बे एक्टखौ जासिनाय जायो बे एक्ट केस होनाय जायो बै भिक्टिम सुबुङा जिथुनाखि बै सुबुङा गाज्रि खामानि मावनानै बै सुबुं 18 बोसोर जायैनि उन्दै गथ'साखौ बेबायदि गाज्रि खामानि मावनानै बेखौ बेबायदि खालामबाय थ' बिनि सायाव भिक्टिमा बै मानसिखौ गाज्रि खामानि मावग्रा मानसिखौ पक्स' एक्ट लगायनो हायो आरो बिनि साजाया गोबां स्ट्रिक्टलि एक्सन जाय बिथाङा दायनिगिरि दायखौ मावथारदों थ' बियो बे पक्स' एक्टनि जेरै बै साजाखौ भुगिनांगोन आरो बे साजा मोनथारगोन बे स्ट्रिक्टलि कानुनाव लिरनाय दङ जोंनि भारतनि कानुन बेबस्थायाव थ' नोंथांमोना बुजिबाय जाय बिथांमोना उन्दै गथ'साखौ बा 18 बोसोर बैसोनि उन्दैखौ जुदि गाज्रि खामानि मावो अब्ला हौवासायानो जा हिन्जावसायानो जा बै मानसि बै दायनिगिरि सुबुङा पक्स' एक्ट बे साजाखौ भुगिनांगौ जायो थ' बेनि सायावनो माने प्रेक्टिकेल बसुमतारीया संस बानायदोंमोन मेथाइ बानायदोंमोन बेखौ बुजायदोंसो जाय बिथांमोना गथ' उन्दैसाजों 18 बोसोर बैसोनि उन्दैनि गथ'साफोरजों माने बेबायदि सेक्सुवेलि एबिउस खालामनो नागिरो बिथांमोनखौ फुस्लायो बमब्रायो उमुक रां थाखा फैसानि लुब होनानै माने बिथांमोनखौ बेबायदि लामाजों लांनो नागिरो एबा गाज्रि खामानि मावनो नागिरो माखासे गोबांफोर दङ समाजाव बेफोरबायदि गाज्रि सुबुं आरो बिथांमोननि थाखायनो बे पक्स' एक्टआ भारत सरकारनि आयेन कानुनाव दङ बेखायनो बे मेसेजसोमोन बेखौ दा पलिटिकेलि रं होनो नागिरदों माखासे सुबुंफोरा प्रेक्टिकेल बसुमतारीनि दोंसे बे मेथाइयाव माखासे सुबुंफोरा पलिटिकेलि रं होनो नागिरदों थ' बे टटेलि रं आरोना आंनिबा वेस्टलेस बियो मोनसे मोजां मेसेज हरनायसो माने भिडिअ'मोन मोनसे मोजां मेसेज संसोमोन रायजो राजाफोरनि थाखाय जेरै जाय सुबुंफोरा मिथिया बा बिथांमोना मिथिगोन पक्स' रेपआ मा दिनै बिथांनि पक्स' रेप संनि गेजेरजोंनो माखासे गोबां सुबुंफोरा सावरायदों बा पक्स'आ मा एक्सुवेलि पक्स'आ मोनसे भारत सरकारनि मोनसे आयेन बे आयेना जादों 2012 मायथाइयाव गायसननानै 2012 मायथाइयाव बेखौ पाब्लिश खालामनाय जादोंमोन पक्स' एक्ट जिथुनाखि 2012 मायथाइयाव बेखौ पाब्लिश खालामनाय जायो पक्स' एक्ट आरो बेखौ 2019 मायथाइयाव बेखौ आपग्रेड खालामनानै डेथ पेनाल्टिसिम लांनाय जादों थ' बेनो जों दा इसेबां दावराव खालामबाय थादों इसेबां जे हुहाल्ला थ' बेयो वेस्टलेस आरोना आंनि थाखायबा मोनसे मोजां भिडिअ'खौ मोनसे मेसेज गोनां भिडिअ'खौ बयबो माने मोजांबो मोनदो खायसे गाज्रिबो मोनदो खायसे आरो बिथाङा प्रेक्टिकेल बसुमतारीया गावनो फैनानै क्लियारिफिकेसन होफैबाय नोंथांमोना नायनो हागोन भिडिअ'खौ आरो माखासे सुबुंफोरा जेनोखि पलिटिकेलि एजेन्डा लानानै बिथांमोना बाथ्रा बुंदों माखासे पलिटिक्सखौ सोदेरदों बै भिडिअ'नि गेजेरजों बे पलिटिक्सनि बाथ्रायानो फैया बेयाव जेबो ठीक आसे बियो BPF होननानै बेखौ माने नारसिनथारदों आरोना बेखौ
माने जेल जाहोनो बायदिसिना खालामनो आरोना बे जोबोद गाज्रि आंनि थाखायबा सासे सुबुङा जुदि गावनि टेलेन्टजों मोजाङै रायजो राजानो मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय मोनसे सं बानायदोंबा बेखौ जों एप्रिसियेटसो खालामनांगौ माखासे सुबुंफोरा बेखौ एप्रिसियेट खालामनो नागारै माखासे सुबुंफोरा गोजौनिफ्राय गाहायाव बोख्लायनोसो बिराद नाजागासिनो दं आरोना आं बेखौ नुहुरदों थ' बियो आं सानो आरोना बियो जोबोद गाज्रि गोजौआव थांनाय मानसिखौ सोरबा बोख्लायनो नागिरबाय थायो आरोना थ' बे मोनसे मिनिथावना आरोना जोंनि समाजाव सासे सुबुङा जुदि बयबो मिथिखायो सासे कमेडियान सासे सिंगार सासे स्टेज पारफर्मार थ' बिथांखौ जोङो गाहायाव बोख्लायनो नागिरबाय थादों खायसे सुबुंफोरा थ' आं बेखौ मिनिनानै बुंदों मानो थाखाय होमबा जाय बिथांमोना मेगन सायो बिथांखौ बिनि थाखायनो माने बिथांमोना बे खामानिखौ मावदों आरोना दिनै बेखौ माने हेरेसमेन्ट मेन्टेलि प्रेसार होनो थाखाय बिथांखौ बे ट्रलनि गेजेरजों बिथांमोना ट्रलनि गेजेरजों माने बिथांखौ हेरेसमेन्ट होदों आरोना आइ थिंक दिस इज भेरि रं जोंनि ससाइटियाव एसेबांहालागि जौगानाय सुबुं मानसिफोर दङ ना थ' बिथांमोनाबो बुजियो बिथांमोनाबो मिथियो खिन्थु बै संनि मिनिङा बे नङामोन जे सोरखौबा रेप खालामनांगौ सोरखौबा माबानांगौ जाय बिथां उन्दैसा गथ'फोरखौबो मेसेज होनाय जादों नोंथांमोनाबो बेबायदि लाइनाव दाथां पक्स' रेप गोलैजागोन बै मानसियाबो गोलैजागोन आरो जुदि नोंनि सायाव बेबायदि रेप जायोबा नोंबो बै मानसिखौ पक्स' एक्टनि जेरै बेखौ साजा होनो थाखाय केस होनो हायो होननानै माने बयबो मिथिगौमोन खिन्थु दा जोंनि मानसिफोरा बिनि गेजेरै एकदमबारे नेगेटिभिटिखौसो बांसिन भाइरेल खालामो नेगेटिभिटि माने सान्थौ मानसिफोरा आरोना खायसे सुबुंफोरा आंनि साननायाव नुहुरदो जाय बिथांमोना भिडिअ बानायगासिनो ना एकदमबारे फाग्ला फाग्लिफोरबायदि एकदमबारे बखिबाय थादों आरोना थ' जेबो मिनिं गैया बिथांमोननि बखिनायाव आरोना वेस्टलेस माने बिथांमोननि बुंनायफोरा थ' पक्स' एक्टनि कानुना भारत सरकारनि थाखाय जोबोद गोनांथि मानो होनबा जाफ्लेबाय थायो जोंनि समाजावनो गोबां समाजावनो जायो पक्स' एक्ट जोंनि हादोराव थ' बेनिखायनो बे कानुना जोबोद मोजां आरो बे कानुनखौ बयबो मिथिनांगौ बे आयेनखौ बयबो मिथिनांगौ जाहाथे गथ'सा उन्दैखौ सोरबा गाज्रि खामानि मावोबा गाज्रि नोजोरजों नायोब्ला बबेबा स्कुलाव बबेबा कलेजाव 18 बोसोर जायैनि गथ'खौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनानै बिथांखौ गाज्रि लामायाव लांनो नागिरो बिथांखौ माबा खालामनो नागिरो थ' बिदिब्ला बै आयेना माने बेखौ साजा होयो बै आयेननि जेरै बिथांखौ साजा मोनहोनायाव थाबनो मुलाम्फा मोनो जाय सुबुङा भिक्टिम बेखौ केस होनो हायो बे पक्स' एक्टनि जेरै थ' बिदिब्ला नोंथांमोना इनफरमेसनखौ मोजां मोनबायबा लाइक खालाम शेयार खालाम दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय खुलुमबाय रायजो राजाफोर गोजोन्थों बाय बाय